खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेनि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। आरो बेजों लोगोसेनो नोंथांमोनहा जुदि सानफ्रोमबो फुंबिलि समाव बेबादिनो गोदान खौरांनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। दिनैनि गिबि खौराङावनो दङ 15 जुननिफ्राय बिटिआरआव 6.44 कौटि रां बाहायनानै जोलुर मेहेरगोनां हाबाफारि बड'लेण्ड CEM काप 1.0 खुंगोन। बड'लेण्ड CEM काप 1.0 मुंनि जोलुर गेलेनायनि गेदेर हाबाफारिया 15 जुननिफ्राय बड'लेण्डनि मोनबा जिल्लाफोराव जागायगोन। VCDCनिफ्राय काउन्सिल थाखोसिम खुंफुंजानो गोनां बे जोलुर मेगा इभेन्टनि थाखाय गासै बाजेटआ 6.44 कौटि रां आरो बेनि बान्थानि राङा 72,25,000 रां। बादायलायनायखौ खुंनो थिरांथा मैया BTCनि मावफुं आफादा लादों। बड'लेण्ड सेक्रेटारियेटनि अडिट'रियामाव मैया खुंजानाय मोनसे खौरां मेलाव गेलेमु आरो लाइमोन अनसाय बिफाननि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर'आ बुङो दि बड'लेण्डनि जोलुरा गाहाय गेलेमु। बिथाङा बुंदोंमोन दि बड'लेण्डआव जोलुरनि अनसायनाया सिगांनिफ्रायनो दं आरो बड'लेण्ड हालामनि गोबां गेलेगिरिफोरा रायजो हादोरनि जानानै गेलेदों। गोदान जोलैखौ गेलेमुआव गोसो बोनो थाखाय लाइमोनफोरखौ गेलेनायनि गेजेरजों थाजिम लाखिनो आरो फुटबलनि गेजेरजों गोजोन आरो खौसेथिनि खौरां फोसावनो थाखाय 15 जुननिफ्राय गासै बड'लेण्ड हालामावनो दि बड'लेण्ड CEM काप 1.0 मुंनि मोनसे जोलुर मेहेरगोनां हाबाफारि जागायगोन, जेराव बड'लेण्ड हालामनि 420 VCDCफोरखौ लाफानाय जागोन। मुंख'नाय मेगा इभेन्टनि थाखाय रेबथुमनाया दिनैनिफ्राय जागायबाय आरो गेलेगिरिफोर एबा हानजाफोरा 10 जुनसिम रेबथुमनो हागोन। गासै बादायलायनायफोरा मोनब्रै खोन्दोआव खुंजागोन आरो बादायलायनायफोरा गिबि खोन्दोआव VCDC, नैथि खोन्दोआव काउन्सिल बियाब, थामथि खोन्दोआव जिल्ला थाखो आरो जोबथायाव काउन्सिल थाखोआव खुंजागोन। VCDCफोराव गिबि खेबनि गेलेनाया 15 जुननिफ्राय जागायगोन। जाय हानजाया VCDCखौ देरहायो बियो काउन्सिल थाखोआव गेलेनांगोन। जाय हानजाया जिल्ला थाखोआव आरो जिल्ला थाखोआव चेम्पियन जागोन। बड'लेण्ड CEM काप 1.0 मुंनि जोलुर गेदेर हाबाफारियाव गासै बान्थानि राङा 72,25,000 रां। 420 VCDCनि देरहानाय हानजाफोरा 7,000 रां, 5,000 रां आरो साबसिन गेलेगिरिया 2,000 रां मोनगोन। मोन 40 काउन्सिल बियाबफोरनि मोनफ्रोम देरहानाय हानजाया 10,000 रां, 7,000 रां आरो साबसिन गेलेगिरिया 3,000 रां मोनगोन। बेराफारसेथिं मोनबा जिल्लायाव देरहानाय मोनफ्रोमबो हानजाया 25,000 रां, 15,000 रां आरो साबसिन गेलेगिरिया 5,000 रां मोनगोन। बेनि गेजेराव सेथि देरहानाय हानजाया 1,50,000 रां, नैथि देरहानाय हानजाया 1,00,000 रां, थामथि थाखोआव थानाय हानजाया 50,000 रां, साबसिन गेलेगिरिया 10,000 रां आरो साबसिन गलकिपारआ 10,000 रां मोनगोन। BTCनि गेलेमु आरो लाइमोन अनसाय बिफाननि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर'आ बे हाबाफारिखौ जाफुंसार खालामनो थाखाय बयनिबो हेफाजाब बियो। नैथि खौराङाव दङ आसाम मेघालया दान्थे-बिदान्थे गोनां ओनसोलफोराव सीमा खुन्थिया गायसनगोन। आसाम आरो मेघालया 15 आगस्ट 2025 मायथाइसिमाव गावसोरनि सीमायाव थानाय मोन6 दान्थे-बिदान्थे गोनां ओनसोलफोरनि गेजेराव मोनबा ओनसोलाव सीमा खुन्थिया गायसननो गनायथि जादों। गुवाहाटीआव जानाय गिबि मन्थ्रि थाखोनि जथुमाव बे थिरांथाखौ लानाय जादों। आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा आरो मेघालयनि गिबि मन्थ्रि कनराड सांमाया मोन्नैबो रायजोनि गोजौ थाखोनि मावख'गिरिफोरजों सावरायनायखौ दैदेनदोंमोन। बे सावरायनायनि थांखिया गोबाव समनिफ्रायनो सोलिबोनाय सीमा नांलायनायफोरखौ गोजोनै फोजोबनाय। CM शर्माया बुंदोंमोन दि पिलिंखाता ओनसोलखौ नागारनानै मोन्नैबो रायजोआव गावजों गाव बुजिलायनायनि बिथायाव गुबुन मोनबा ओनसोलाव खुन्थिया गायसननो गनायथि जादोंमोन। पिलिंखातायाव जेंनाखौ सुस्रांनो थाखाय थाबैनो गुवारै सावरायनाय जागोन। बिथाङा कुल्सी ओनसोलाव मोनसे जथाय दै मोब्लिब मावथांखिनि बिथांखिखौबो मुंख'दोंमोन, जाय कामरुप आरो गवालपारा जिल्लाफोरखौ मुलाम्फा होगोन। बबेखानि बिथाङा रायजो राजानि सुबुरुननि गोनांथिनि सायाव गोसो होदोंमोन, मानोना माखासे गामिफोरखौ जायगा सोलायनायनि गोनांथि जानो हागौ। थामथि खौराङाव दङ चन्द्रपारायाव गेवलां स्टेजनि थाखाय अन्थाइ खाम्फा गायसनदों।
बिटिआरआव हारिमुआरि बिथायारि सानजथाइखौ जौगाहोनो थाखाय मानगोनां CEM श्री प्रमद बर'आ क'क्राझारनि चन्द्रपारायाव मोनसे गोदान गेवलां जौसांनि अन्थाइ खाम्फा गायसनो। बे हाबाफारियाव बिटिआर सोरखारनि गोजौ थाखोनि मावख'गिरिफोर आरो गोबां जायगानि मानगोनां सुबुंफोरा बाहागो लादोंमोन। फैबाय थानाय फैसालिया ओनसोलारि हारिमु आरो सुबुं समाजनि हाबाफारिफोरखौ जौगाहोनो थाखाय मोनसे जौसां महरै खामानि मावगोन होनना साननो हायो। ब्रैथि खौराङाव दङ सान्थालि साहित्य सभा भवनखौ क'क्राझाराव बेखेवबाय। बिटिआरनि धोनि हारिमुआरि बायदि रोखोमनि रैखाथि होनो आरो जौगाहोनो आगानसे आवगायनानै मानगोनां CEM प्रमद बर'आ क'क्राझारनि कारिगावआव थानाय आसाम सान्थालि साहित्य सभा भवनखौ बेखेवना होयो। गोदान भवना सान्थालि राव, थुनलाइ आरो हारिमुखौ संरैखा खालामनायनि मोनसे मिरु जागोन। बेनि थांखिया लाइमोन लिरगिरि आरो फरायसंगिरिफोरखौ थुलुंगा होनाय आरो बिटिआरआव सान्थालि हारिनि थुनलाइयारि उनमोनथाइखौ फालिनाय। बे हाबाफारियाव मानगोनां EM विल्सन हासदा, आसाम सान्थालि साहित्य सभानि आफादगिरि बेन्जामिन सरेन, गाहाय नेहाथारि जनाथन मुर्मु आरो ओनसोलनि सान्थालि हारिनि गोबां गेदेमा सुबुंफोरा बाहागो लादोंमोन। बाथि खौराङाव दङ रंनदी दैमानि रुगुङाव सुबुंफोरनि जिउ, सम्पथिनि रैखाथिनि दाबिजों गिबि मन्थ्रिनो गोसोखां बिलाइ गथायदों। समबार 2 जुन 2025 खालि रंनदी बान्दोनिफ्राय दै हगारनायनि जाहोनाव गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया लखिमपुरजों गोहोम गोग्लैजानाय ओनसोलखौ नायदिंहैयो। गिबि मन्थ्रि डक्टर शर्माया दैबानाजों खहा जाजानाय सुबुंफोरनि गेजेराव थासारिनि खौरां लानो फैदोंमोन आरो बिथांमोनजों सावरायदोंमोन। बिथाङा बायनाय माथावरिखौबो नायदिंहैयो। गिबि मन्थ्रि डक्टर शर्माया रंगाजान बरबिलनि बायनाय माथावरिखौ नायदिंनो थांगासिनो दंमोन। बे समावनो आसाम जातीयताबादी युवा छात्र परिषदनि लखिमपुर जिल्ला कमिटिनि मोनसे थान्दै हान्जाया बिथांखौ लोगो हमदोंमोन। दोलोआ गिबि मन्थ्रिनो गांसे गोसोखां बिलाइबो गथायदोंमोन। बोसोरफ्रोमबो बे गोसोखां बिलाइनि गेजेरजों निपक'नि रंनदी दै मोब्लिब मावथांखिया गावनि मुङाव दैमानि फारनैथिंजाय थानाय सुबुंफोरनि जिउ आरो सम्पथिफोरखौ खैफोदाव खोख्लैदों आरो फारनैथिंनिफ्रायबो माथावरिखौ गोनोखोआरि महरै गोदानै लुफिननो आरो दैमानि सुबुंफोरनि जिउ आरो सम्पथिखौ रैखा खालामनो खावलायदों। जेब्ला गिबि मन्थ्रिनो गोसोखां बिलाइ गथायनाय जादोंमोन अब्ला लखिमपुर जिल्ला कमिटिनि आफादगिरि जगत शइकिया, नेहाथारि अरुण गगৈ, मिरु आफादगिरि नेहाथारि प्रदीप शर्माजों लोगोसे जिल्ला कमिटिनि गोबां बिबानगिरि आरो सा लखिमपुर, आजाद देहाली आरो कमलाबारिया ओनसोलारि आफादफोरनि गोबां बिबानगिरिफोरा नुजाथिदोंमोन। द'थि खौराङाव दङ गुवाहाटीआव गोख्रै खारनाय ट्रेनजों सासे सुबुंनि जिउ खहा। समबारनि सानजौफुआव गुवाहाटीनि फेन्सि बाजार रेलवे गेट नम्बर 4 आव मोनसे दुखुनांथाव जाथाय जादोंमोन। गंसे गोख्रै खारनाय ट्रेनजों सासे सिनायमोनै सुबुङा सौग्रावदोंमोन आरो जिउ गोमादोंमोन। नुगिरिफोरा बुंदोंमोन दि जेब्ला ट्रेनआ बिथांखौ सौग्रावदोंमोन अब्ला बे सुबुङा ट्रेकनि खाथियाव थाबायगासिनो दंमोन। भरालुमु पुलिस आरो रेलवे पुलिसनि मावख'गिरिफोरा दान्दिसे उनावनो सौफैयो आरो गोथै सह'खौ GMC मर्गआव दैथायहरो। थाबैनो पस्टमर्टेम खालामनाय जागोन। बिबानगिरिफोरा दासिमबो सुबुंखौ सिनायनो आरो बिनि नखरखौ नागिरनो थाखाय खामानि मावगासिनो दंमोन। स्निथि खौराङाव दङ गसाइगावआव थाव खावनाय जाथाय, गोबां हमजादों, पाइपलाइन फाहामनाया सोलिगासिनो। गसाइगाव सोहोराव थानाय बाबुबिलआव बावैसो पाइपलाइन लिक जानायनि जाहोनाव अर खामनाय जाथायनि उनाव मोनसे गेदेर थाव खावनाय रेकेटआ सोराङाव फैदों। सुलुंनि बायदिब्ला थाव खावनायजों लोब्बा थानाय हान्जाया बावैसो सिगां गावसोरनि आयेन बेरेखा हाबाफोरनि थाखाय मोनसे कभार महरै जायगानि साखाथियाव मोनसे स्क्रेप फालांगि आउटलेट गायसनदोंमोन। बेखौ दाय होनाय जायो दि रेकेटआ हा सिंनि थाव पाइपलाइनखौ दिन्थिफुंनो थाखाय हाखौ जावदोंमोन, बेखौ पान्चार खालामदोंमोन आरो थावखौ जाख्ल'नो हमदोंमोन। बबेखानि थावनियाव अर नांनायनि उनाव अपारेशनआ थाबथायो, जायनि जाहोनाव दायनिगिरिफोरा खारलाङो। बे समावनो थाव कम्पानिनि बिबानगिरिफोरा मैयानिफ्राय गाज्रि जानाय पाइपलाइननि गोख्रै फाहामनायनि खामानि जागायदों। गसाइगाव पुलिसआ सिगांनिफ्रायनो सिखाव खावनायजों सोमोन्दो थानाय गोबां सुबुंफोरखौ खाबाय आरो सिगांनि नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। 8थि खौराङाव दङ आसामनि दैबानायाव 4 लाखनिबो बांसिन गोहोम गोग्लैदों। IMDआ आरोबाव अखा हागोन होनना सांग्रांथि होदों। आसामाव दैबानानि थासारिया रबिबाराव गिख्रंथाव जानानै थांदोंमोन। गोबां ओनसोलफोराव दैनि थाखोआ बांदों।
गुवाहाटीनि ओनसोलारि बोथोर बिगियान मिरुआ माखासे ओनसोलफोराव रोजानिफ्राय जोबोद रोजा अखा आरो माखासे जायगाफोराव जोबोद रोजा अखा हानायजों लोगोसे गोबां अखा हानायनि सांग्रांथि होदोंमोन। आसाम स्टेट डिजास्टार मेनेजमेन्ट अथ'रिटि (ASDMA) नि बायदिब्ला काछार आरो श्रीभूमियाव आरोबाव 2 सुबुंनि जिउ खहा जादों, जायजों बे बोसोराव गासै दैबाना आरो हा खुरखानायनि थैनायनि अनजिमाया सा 10 जाबाय। मोन 15 जिल्लाफोराव फ्राय 4 लाख सुबुंफोरा गोहोम गोग्लैयो। काछारआ बयनिख्रुइ बांसिन खहा जानाय जिल्ला, जेराव 1 लाखनिबो बांसिन सुबुंफोरा भुगिनांदों। श्रीभूमिया 85,000 गोहोम गोग्लैदों। बेनि उनाव नगावआव 62,000 गोहोम गोग्लैदों। बिबानगिरिफोरा 12 जिल्लाफोराव 155 रैखाथि बादा खुलिदोंमोन, जेराव 10,000 निबो बांसिन सुबुंफोरा आश्रय लादोंमोन। थांनाय 24 घन्टायाव 1090 कुइन्टेलनि बांसिन माइरं, 285 कुइन्टेल दालि, 953 कुइन्टेल संख्रि आरो 4,726 लिटार बेसरनि थाव राननाय जादों। दासिम 764 गामिफोरा दैनि सिङाव दं आरो 3,500 हेक्टेयरनि बांसिन आबादफोरा खहा जादों। लामा, दालां आरो खाथि-खाथिफोराबो गोहोम गोग्लैदों। ब्रह्मपुत्र, बराक, धनसिरि आरो कपिलीजों लोगोसे गाहाय दैमाफोरा गोबां जायगाफोराव खैफोदनि थाखोनि गोजौआव बोहैगासिनो दं। गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया सांग्रांथि होदोंमोन दि अखा हाबाय थानायनि जाहोनाव थासारिया गाज्रिसिन जानो हागौ। मिरु नखर मन्थ्रि अमित शाहया बिथांखौ थासारिखौ नायबिजिरनो लिंहरदोंमोन आरो आबुं हेफाजाब होनो खोथा होदोंमोन। रैखाथिनि नाजानाया सोलिगासिनो दं। सा 14 थाबथानानै थानाय सुबुंफोरखौ IAFआ आसाम-अरुणाचल सिमानिफ्राय एयारलिफ्ट खालामदोंमोन। गोबां ओनसोलफोराव लामा, रेल आरो फेरि सिबिथायफोरा हेंथा जानानै दं होनना खौरांआव मिथिनो मोननाय जादों। गुथि खौरांआव दङ आसाम सोरखारा हा खुरखानाय नखरफोरनो 4 लाख रांनि अनसुंथाइ होदों। आसाम सोरखारा बावैसो गुवाहाटी सापाइदांनि दैमुगुरियाव हा गिसिखानायजों खहा जाजानाय नखरफोरनि थाखाय राङारि हेफाजाब फोसावदों, जेराव 3 सुबुंनि जिउ खहा जादों। भुगिनांनाय सुबुंफोरा जादों पुनम गस्वामी, बिथांनि फिसाजो नीलाक्षी गस्वामी आरो बियादै रन्जिता बर'। सानैबो 4 लाख रां अनसुंथाइ महरै मोनगोन। मेयर मृगेन सरनिया, MLA सिद्धार्थ भट्टाचार्य आरो MP बिजुली कलिता मेधिया अनसुंथाइखौ गथायनो थाखाय बामुनि मैदाम रेलवे कल'नियाव दुखुथिया नखरखौ लोगो हमहैदोंमोन। मेयर सरनियाया बेखौबो बुंदोंमोन दि दतलपारानि त्रिनमय दास आरो जालुकबारिनि रबिन बर'नि नखरनो बेबादिनो हेफाजाब होनाय जागोन, जाय बावैसो हा गिसिखानायाव जिउ गोमादोंमोन। सोलिबाय थानाय दैबानानि गेजेराव मेयरआ हाजो ओनसोलाव थाग्रा सुबुंफोरखौ रोजा अखानि समाव रैखाथि गोनां जायगायाव थांनो खावलायदोंमोन। बिथाङा बुंदोंमोन दि नोगोरमाया दैबाना सामलायनायनि नैथि खोन्दोनि थाखाय थियारि, जेराव मोनफ्रोमबो वार्डआव 60 जायगायारि लाइमोन हानजाफोरा खामानि मावगासिनो दं आरो दै लोमसावनायखौ होबथानो थाखाय नालाफोरखौ साखोन-सिखोन खालामनाय जादों। रुक्मिणीगांव जाथायाव, जेराव मोनसे गोथै सह'खौ बोखांनाय जादोंमोन, मेयरआ राजखान्थियारि दायनिगिरि गेलेनायखौ सोंखारिदोंमोन। बिथाङा बुंदोंमोन दि रैखाथि नावफोर आरो गारिफोरा थियारिमोन, नाथाय माखासे सुबुंफोरा बेफोरखौ नेवसिदोंमोन आरो बेखौ मोनसे राजखान्थियारि आयदा बानायदोंमोन। बे आयदाखौ नायबिजिरनो थाखाय नायबिजिरनाय जागायबाय। जिथि खौरांआव दङ तिनिसुकियायाव 10 बोसोर बैसोनि हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनानै बुथारदों, सानैखौ हमदों। आसामनि तिनिसुकिया जिल्लायाव सासे 7 बोसोर बैसोनि हिन्जावसाखौ हानजा जिनाहारि खालामनानै बुथारनायनि मोनसे सोमोनांथाव जाथाय सोराङाव फैदों। पुलिसआ बे दायजों सोमोन्दो थानाय सानै दायनिगिरि 26 बोसोर बैसोनि राजा कर्मकार आरो 25 बोसोर बैसोनि श्याम मुरारीखौ खादों। बे जाथाया 28 मेआव जादोंमोन। गथ'खौ उन्दुनाय समाव बिनि न'निफ्राय खावनाय जादोंमोन आरो खाथिनि हाग्रायाव लांनाय जादोंमोन, जेराव बिखौ जिनाहारि खालामनानै बुथारनाय जादोंमोन। उनाव बिथांजोनि गोथै सह'खौ मोनसे नालायाव मोननाय जादों। सासे नुगिरि गिबियाव दायनिगिरिफोरजों गोरोन्थि लामाजों दैदेनजादोंमोन, उनाव बिसोरखौ सिनायनायाव मदद होदोंमोन। कर्मकारखौ 30 मेआव आसाम-अरुणाचल सिमा खाथियाव खानाय जादोंमोन। अखानायै केहानिफ्राय बिथांखौ सोंनाय फिननायनि बिथायाव एसेस्टखौ खानाय जादोंमोन। दायो नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। 11थि खौरांआव दङ रन्जन शर्माखौ आसाम रायजो बिसायख'थि कमिसनार थिसनदों। रन्जन शर्माया मावख'आरि महरै आसामनि गोदान रायजो बिसायख'थि कमिसनार महरै बिबान लाबाय। रबिबाराव गुवाहाटीनि राजभवनाव खुंजानाय मोनसे फोरबोआव रायजो बेंगिरि लक्ष्मण प्रसाद आचार्यआ समायखिरा लाहोयो।
शर्माया बे बिफावआव बेसेनगोसा रोंमोन्दांथि लाबोयो, जाय सिगाङाव गिबि मन्थ्रिनि मावख'आव जर'खा कमिशनार आरो नेहाथारि महरै हाबा मावदोंमोन। रायजो बेंगिरि आचार्यआ एक्सआव खौरांखौ फोसावदोंमोन, मिजिं थिदोंमोन दि शर्मानि दैदेननाया रायजोनि बिसायख'थि खान्थिखौ गोख्रों खालामगोन आरो संबिजिरारि बेसेनफोरखौ लाखिगोन। शर्माया ओंखारलांनाय कमिशनारनि जायगा लायो आरो दा गासै आसामाव साखोन-सिखोन आरो मोजां बिसायख'थिखौ रोखा खालामनो नाजानायखौ दैदेनगोन। अब्ला दिनैनि खौरांआ एसेनोसै। नोंथांमोनहा जुदि सोरबाफोर सानसेनि फानजामुथि नायनानै मोजां मोनो, अब्ला स्क्रिनआव होनाय चेनेल बड' इनफ' पइन्टआव थांनानै नायहैनो हागोन। चेनेलनि लिंकखौ डिस्क्रिप्शनावनो होनाय जादों। गोजोन्थों।